हेलो गाइस नोंथांमोनखौ जोंनि बे गोरलै चेनेलनिफ्राय मोजां हामलायनाय साबसिन जासिग्रोनाय जाबाय। जों दिनै बे गोरलै चेनेलनि गेजेरजों थाखो जिनि मोनसे सिरिज बानायनो नागिरदों। बे सिरिजाव जों दा मेथ्सनि मोनसे चेप्टार क्वाड्रेटिक इकुवेशन एबा जौगानि समानथाय एबा फरलेसन बेखौ जों सावरायनो नागिरदों। दा जों बे गिबियावनो 4.1 डाइरेक्ट थांखाबाय आरो बे 4.1 आव से नाम्बार कुइसना दं। दा नोंसोरो बिजाबखौ दिहुनना लाबानो जाबाय एसे सुबिदानि कारणे फरायनायनि सिगाङावनो। दा होनाय दं कुइसनाव गाहायाव होनायफोरा जौगानि समानथाय नंगौना नङा नायग्रोम। दा बेखौ जोङो नायनो कारणे जों मा मिथिनांगोन? दा बे मोनसेया जौगानि समानथाय नंगौना नङा बेखौ जों माबोरै चेक खालामगोन, माबोरै बेखौ जों मिन्थिगोन। स' बेखौ मिथिनो कारणे जों मा खालामनांगोन? बेनि जेनेरेल फर्मुलाखौ मिन्थिग्रोनांगोन। दा जेनेरेल फर्मुला होनो थाङोबा बे जेनेरेल फर्मुलायानो जाबाय ax² प्लास bx प्लास c = 0, जेराव a = मा जानांगोन जोंनिया a आ 0 जानो हाया। आरो नै कुइसना मालाबा सेबानि बे HSLC एग्जामाव 1 नम्बर हिसाबै फैयो। जाहाथे माबायदि कुइसन फैगोन? जुदि ax² प्लास bx प्लास c = 0 जायोब्ला होमबानिया कन्डिसन होगोन a आ = 0 जागोन ना एबा a आ ग्रेटार देन 0 बा एबा a आ लेस देन 0। दा होमबाला नोंसोर मा होनांगोन? a = 0। दा फै से नाम्बारखौ नायनोसै 4.1 नि एक्सारसाइजनि। स' से नाम्बाराव मा दङ बेखौ नायनो होदों समानथाय नंगौ नङा। स' x + 1² मा दङ इयाव = 2 × x - 3। दा बेखौ मा होनदों? बेखौ दा सेफायनांगोन जों x + 1² दा बेखौ a + b² फर्मुलाखौ जों गासैबो मिथिगौ जानो हागौ। दा बेखौ फर्मुलाया जाहैबाय जोंनि निउ लिरना होनोसै आं a² + b² + 2ab = मा a + b (2) बे फर्मुलाया। दा निउ मा जागोन? दा बेखौ सेफायबा बेबायदि सेफायबा x² + 2.x.1 + 1² नैखौ दा बेखौ सेफायबा मा जागोन? 2 जों x खौ खेबसे सानजाबनांगोन 2x जागोन, माइनास फैबाय 2 जों 3 सानजाबाबो जागोन 6। दा इमप्लाइज देट मा जागोन ओमफ्राय नैयाव x² प्लास नैबे सानजाबजोबो मा जागोन 2x जागोन प्लास नैबे जा 1 आरो नैफोरखौ बे लेफ्ट साइडथिं लाना फै। प्लास थाबा लेफ्ट साइडथिं लाबा मा जाफैगोन? -x माइनास थाबा मा जाफैगोन थिं +6 = 0। दा बेनि उनाव जागोन इमप्लाइज देट x² थाबाय। बेनि उनाव नैबे 2x आ प्लास दङ माइनास दङ मा जागोन? केन्सेल जागोन आरो प्लास नै 1 जों नै 6 जों मा जागोन? 7 = मा जागोन? 0। देयरफर बेखौ जों दा कम्पेयार खालामबा बे जेनेरेल इकुवेशना जोंनिया मामोन? नैया बेयाव होनाय दङ ax + x² + bx + c = 0। दा बेखौ जुदि कम्पेयार खालामबा जों मा मोनगोन? a = मा मोनगोन? 1 मोनगोन, b = मा मोनगोन? 0 मोनगोन, c = मा मोनगोन? 7। दा b आ मानो 0 जाखो? मानो होनबा जों जुदि बेखौ जेनेरेल फर्मुला जुदि नैखौ कनभार्ट खालामबा जोंना मा जाहैगोन? x² प्लास नै a जागोन 1, बेनिफ्राय b आ जागोन 0, बेनिफ्राय c आ जागोन x आथ' x थागोन, बेनिफ्राय प्लास c आ मा जागोन जोंना 7 = 0। बेनो जाबाय जोंनि देयरफर जों मा लिरगोन दा? एन्साराव मा लिरगोन जों दा? एन्साराव मा लिरगोन? देयरफर बे मोनसे मा? बे मोनसे जौगानाय समानथाय। दा 4.1 नि 2 नाम्बार कुइसनाव दं जोंना x² 2 नाम्बाराव दं 1 नि माने खै नाम्बार बे 1 नि 2 नाम्बार। दा 1 नि 2 नाम्बाराव मा दं कुइसना जोंना दङ x² - 2x = -2, बेनिफ्राय मा दङ बेयाव 3 - x। दा बेखौ मा खालामगोन? नैखौ x² खौ बेबायदिनो दोन x² - 2x बेखौनो दोनबाय। ओमफ्राय -2 दं बेखौ इन्टु खालामबा मा जागोन? -6। बे माइनासजों निउ प्लास दङ नालाय -a प्लास मा जागोन? माइनास जागोन। ओमफ्राय माइनासजों मा जागोन? नैबे जागोन प्लास, ओमफ्राय नैबे मा जागोन? 2x इमप्लाइज देट बेखौ ओमफ्राय बिथिं लाना फै जेनेरेल फर्मुला चेक खालामनो कारणे निउ मा जागोन? x² - 2x बेखौ लाबा मा जागोन? माइनास थाबा प्लास जाफैगोन आरो प्लास थाबा मा माइनास? होमबा माइनास मा जागोन? नैबे +6 ओमफ्राय नैबे -2x = 0 इमप्लाइज देट मा जागोन? नैबे x² - 2x -2x जागोन -4x + 6 = 0। माइनास मा खालामो जोङो? दाजाबो। बेखौथ' गासैबो मिथिगौ जानांगौ। स' दा बेखौ जेनेरेल फर्मुलाजों मा होनदों? कम्पेयार खालामबा मा मोनगोन जोङो? a = मा मोनगोन? जोंना 1 मोनगोन। दा b = मा मोनगोन? b = -4, c = मा मोनगोन? 6। देयरफर मा जागोन? देयरफर बे मोनसे मा? बे मोनसे
जौगानाय समानथाय डाइरेक्ट चेक खालामनायखौ लिरना बोनाय जा जों कम्पेयार खालामना मोनो जौगानाय समानथाय x स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टू 0 मोनो बेजों इक्वल जायो मानो होनबा जेराव b इक्वल टू मा मोनो जों -6 मोनो a इक्वल टू मा मोनगोन 1 मोनगोन आरो c इक्वल टू मा मोनगोन 6 नैबे जाबाय 4.1 नि सेनि 3 नम्बर स' बेखौ जौगानाय समानथाय नंगौना चेक खालामनांदो बेखौ दा बेखौ मा खालामगोन बेजों बिसोर मोननै खेबसे खालाम ओमफ्राय बेजों बिसोर मोननै खेबसे खालाम आरो बे थिग बिदिनो नै जों बेखौ खालाम नै जों बेखौ खालाम दा नै x जों बेखौ खालामगोरनि मा जागोन होनबा x मा जागोन x स्क्वायर जागोन सानजाबा पारनिबा इनसियाव प्लास दोङो नै प्लास दों मा जागोन प्लास जागोन नै x जागोन माइनास दों नै इनसियाव माइनास ओमफ्राय दा 2 जों खालामबाय 2 जों 2x मा जागोन माइनास 2x जागोन ओमफ्राय मा जागोन नेयाव माइनास 2 इक्वल टू बिदिनो नैखौबो जेरैबायदि खालाम बेबायदि खालाम x स्क्वायर प्लास थाइस x माइनास 3 दा इमप्लाइज दैट नि मा जागोन x स्क्वायर मा जायो जुदि इक्वेलनि साइडथिं जुदि समान जायोबा मोननै साइडथिं मा जायो दानजागोन मानोना नाय जुदि जों x स्क्वायरखौ नैथिं लाना फैयो मा जागोन बे माइनास जागोन स' माइनास जायोबा मा जागोन प्लास जों माइनासजों दानजागोन स' थिग बिदिनो आरो दाननो हायो ना मा जों नायनो हायो आरो बेयाव दाननो हाला जेरावखौबो स' बेनिखायनो जोङो बाखि गासैखौबो नैथिं लानानै फै x माइनास 2 माइनास 2 आरो इखोलाबो मा जागोन नैयाव दङ प्लास 3x प्लास 6 मा जागोन माइनास 3x माइनास x मा जाफैगोन प्लास x माइनास 3 मा जागोन प्लास 3 इक्वल टू 0 दा इमप्लाइज दैट मा जागोन नेयाव x मोनसे दङ निउ मोननै दं दा नैजों दाजाबा 2 जाबाय ओमफ्राय नैजों डाइरेक्ट दानखानो हायो जोङो 3x जागोन माइनास 3x माइनास 2 निफ्राय प्लास 3 थांबा बेसे जागोन प्लास 1 इक्वल टू 0 दा बेखौ जों जुदि कम्पेयार खालामोबा बे जेनेरेल इकुवेशनजों दा मा मोनगोन जों बेयाव जेनेरेल इकुवेशना मामोन x स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टू 0 दा नैयाव मा नैबे c नैबे b दा a आ गैया देयरफोर मा a इक्वल टू मा जागोन 0 दा बाट जोंना जेनेरेल फर्मुला मामोन a डाज नट इक्वल टू 0 जानांगोन देयरफोर मा जागोन देयरफोर बे मोनसे मा नङा बे मोनसे जौगानाय समानथाय नङा समानथाय नङा जाबाय आरो खोनाबाय दा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नायलायदो बिनि उनाव आरो मा नाम्बार दङ 4 नाम्बार दं 4 मा दङ x माइनास 3 होल इनटू 2x प्लास 1 निफ्राय दङ इक्वल टू x प्लास 5 बेबो x सेम टू सेम दाननि बायदिनो खालामदो बेखौबो सेफायदो मा जागोन x बिदिनो सानजा मा जागोन 2 थागोन ओमफ्राय x आ मोननै दङ नालाय निउ जागोन स्क्वायर ओमफ्राय मा जागोन प्लास x ओमफ्राय माइनास 6x माइनास 3 इक्वल टू निउ मा जागोन x मा जागोन x स्क्वायर जागोन प्लास नै x जों 5 जों सानजाबा मा जागोन 5x सोरबाबा बुजि मोनाखैबा जों कमेन्ट बक्सआव लिरना होबानो जाबाय जों आरो खेबसे बुजायनो नाजागोन नोंथांमोनखौ आरो सोंहरबानो जाबाय जोंखौ कमेन्टआव x स्क्वायर प्लास x माइनास 6x माइनास 3 बेखौ इथिं गासैखौबो लाना फैबा मा जागोन बे माइनासा प्लासा माइनास जाफैगोन बेयावबो माइनास दङ बे प्लास दङ बेयाव फैबा मा जागोन माइनास जागोन इक्वल टू मा जागोन बिथिं भेलु बेसे थागोन 0 दा इमप्लाइज दैट होबाय ओमफ्राय दा मुखौ दानजाया चेक खालामदो दा निउ 2x स्क्वायर दङ निउ x स्क्वायर दं निउ खैथा x स्क्वायर दं मोननै दङ निउ खैथा x स्क्वायर दं मोनसे दङ दा बे दा मोनसेनि सिगाङाव दङ प्लास मोनसेनि सिगाङाव दङ मा माइनास निउ दङ प्लास निउ दङ माइनास दा माइनास दों प्लास जों मा जायो माइनास जायो बेनिफ्राय 2 निफ्राय 1 थांबा मा जागोन निउ x स्क्वायर बा जोंनि प्लासा मा जागोन प्लासा ना जागोन ना माइनास जागोन बेखौ मागोन नायगोन दे गोदोनि सिगाङाव मा सिन दङ बेखौनो होगोन दा नै गोदो नैनि साय नैबे गोदो दा इनि सिगाङाव मा सिन दङ प्लास गतिके जों मा सिन होगोन प्लास होबाय स' बिनि उनाव x आ जोङो 5x दङ निउ 6x दङ माइनासजों माइनासजों प्लास खालामनांगौ आरो x जों मा खालामगोन नाय माइनासजों माइनास 6 जों 5x जों खालामबा मा खालामगोन जोङो माइनास 11x आरो बे माइनास 11x जों प्लास x थांबा मा जागोन माइनास 10x ओमफ्राय माइनास दा निउ 3 जागोन निउ मा जागोन दा होमबा 3 इक्वल टू 0 दा बेखौ जुदि जेनेरेल फर्मुलाजों कम्पेयार खालामबा जोंना मा जागोन जेनेरेल फर्मुला मामोन x स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टू 0 देयरफोर कम्पेयार बेखौ नैजों कम्पेयार खालामबा जोंना मा मोनगोन a इक्वल टू मा मोनगोन 1 मोनगोन b इक्वल टू मा मोनगोन माइनास 10 मोनगोन आरो c इक्वल टू मा मोनगोन माइनास 3 मोनगोन देयरफोर मा जागोन जोंना देयरफोर बे मोनसे जौगानाय मा जागोन
जौगानाय समानथाय